खुलुमबाय गिबियावनो लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै नोंथांमोन गासै मिडियानिसिम गोजोन हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय। दिनै जोङो लखिमपुर जिल्ला गासै माहारियारि आफाद जानानै मोननैसो खोथाखौ लानानै जों दिनै प्रेस मिटखौ होनाय जाबाय। बेनि जाहोनानो जाहैबाय दिनै बिटिसिनि बायजोआव थानाय गासै बर'फोरखौ लानानै मोनसे काउन्सिल दानाय जादोंमोन BKWSI। बे BKWSIआ दिनैसिमबो गेवलां महर मोनाखै, मोजाङै दाफुंजायाखै। जाबायदि आसामाव थानाय गासै काउन्सिलफोराव जेरैबायदि सांबिधानिक हिसाबै मान मर्यादा मोनो बेबायदि मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो दिनै लखिमपुर जिल्लानि गासै माहारियारि आफाद जानानै बेखौनो खावलायनो सानदों आसाम सरकारनिसिम जोंनि BKWSIनि सिङाव थानाय गासै गामिफोरखौ सिनायथि होनांगौ, लोगोसे बियाब दाफुंनांगौ, लोगोसे आरो बिसायख'थि खुंनांगौ। बेनिफ्राय जोंनि गासै बिटिसिनि बायजोआव थानाय बर' माहारिफोरनि गांनाय उखैनाय राजखान्थियारि, समाजारि आरो हारिमुवारि गासै बिथिंखौ जौगाहोनो थाखाय आसाम सरकारनिसिम जों खावलायदों। मानोना दिनै जोंनि काउन्सिलखौ दानाया 3 बोसोर बारलांबाय, 3 बोसोर जाबाय। दिनैसिमबो आसाम सरकारा जोंनि जेरैबायदि नांगौ, जेरैबायदि खोथा होदोंमोन बेबायदि बिथांमोना मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोनजों जोंनि मिरु आफादफोरा गोबां खनले रायलायबाय, नाथाय बिथांमोना थोजासे नांगौबायदि हाबाफारि मावाखै। आरो जोंनि जिथु काउन्सिलनिसिम जाबायदि रां बावजा हरो बेयो जोंनि एसेबां गोबां बुरजा बर'फोरनि थाखाय थोजासे नङा। बेनिखायनो फैगौ जिथु एसेमब्लि सेसन बा बाजेट सेसन बेवहाय जोंनि जिथु रां बावजा बेखौ बारायनांगौ होननानै जों दानि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे WPT मिनिस्टार मानगोनां डक्टर रनज पेगु बिथांनिसिम जों खावलायदों। जों गुबुन समफोराव जेरैबायदि सिरियै जोङो जांख्रिखांबोदोंमोन बेबायदिनो जों दासिमबो दङ। नाथाय जों इयुन समफोराव बिथांमोना जाबायदि खोथा होदोंमोन जेरैबायदि काउन्सिलफोरनि नियम नितिफोर बायदि जानांगौ बेबायदि मावाब्ला जों हयथ' गासै माहारियारि आफादफोरा ज' जानानै इयुनाव गासै बर' रायजो राजाफोरखौ लानानै जों जाहाथे राजा लामायाव फैफिननाङा, बेनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो खावलायदों। बिथांमोना जाहाथे जोंनि जाबायदि लिरखानाय दं बिथांमोनाबो मिथिगौ, जाबायदि दाबि दावा दं बिथांमोना गासैखौबो मिथिखायो। बेबायदि दाबि दावाफोरखौ बिथांमोनखौ मावफुंना होनो थाखाय जों लखिमपुरनि जानानै गासै माहारियारि आफाद जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बायदिसिना हारिमुआरि गौथुमफोरखौ लानानै जों इयुनाव खुद्रिसारनाय जागोन। बेनि थाखाय जाहाथे जोंखौ खुद्रिसारबावनो होनाङा, बेनि थाखाय जों आसाम सरकारखौ दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।